लैथोस्रि, नोंखौ खिन्थु बिराद हाबनाय नुमारदों दे आङो। ओंखामफोरखौ नोङो मोजाङै मोनजामारोना मोनजामारा ओजों हौवानि न'आव? मानो मोनजाया जानो आयै, मोनजायोलै। होमबा नोङो मानो एसेबां हामदों? ओरैनो बिदिनो जाखायो माथो आंलाय आयै, अबेबा समाव हामो अबेबा समाव मोदोम ओंखारो। थेवब्लाबो एबार बांद्राय हानाय नुदों आङो, खर'खौबो गिदिर नुथारदों। ओमफ्राय जावायसेयालाय माथो खेबसेबो खबर लाया नामा? माथो फन हरनायखौनो खोनायाखै? हरो आयै, दहाय हरदोंमोन, माने बारा टाइमबो मोनाना बियो। एसेबां बेस्थ' माथो हरावबो खेबसेबो रायज्लायनाय खोनाथारा। मा होनना बुंबावनो आयै, आं मा होनना खिन्थाबावनो? हरदोंमोन आयै, मैयाबो हरदोंमोन, माने आं लासै लासै रायज्लायदोंमोन नोंसोर उन्दुलांबाय होननानै। हा सानसेया खामानि मावबाय थायो नामा? माथो सानावबो खेबसेबो हरा? आयै, खामानि मावबाय थायो, टाइमखौनो मोना। दे, खामानिफोरखौ मोजाङै मावदोंबाथ' मोजाङानो, न'खरखौ मोजाङै सालायलांनो हागोन आरो फैसाफोरखौ जुदि जमायना दोननो हायो थाइसे थाइनै, होमबानिया न'फोरखौबो लुनो हागोन। दा लुनो हायाबाबो बोसोरथामसोनि उनाव लुनो हागोन। आयै, न'फोरखौ लुना ला। बिथिंजाय मादै आनै मोना थांनो ओंखारगासिनो। आं आरो लाजिनानैनो लाङा नोंसानाव, मिथिगौ ना? मा सानगोन बिसोरो? लैथोस्रिया एसेबां बेफोरबायदि गोरिब न'खरावनो हाबा जाफैबायना होनना सानगोन बिसोरो। न'बो गंसेबो मोजां गैया, दाउनि गलार अमानि गलार होननासो बुंगोन ना, बिनिखायनो लाङा आङो। थांनोनो ओंखारबाय थायो नोंसानियाव, ओमफ्राय आंसो थगायबाय थायो उमुक थुमुक होननानै। जेब्लासिम नोंसा न' लुनो हाया अब्लासिम लाङा आं रावखौबो। लासिं सिं जागोन ना लांबाबो, सनमानानो थांजोबगोन आंहा, आरो नोंहाबो सनमान थांगोन। एसेबां फरायनानै बेफोरबायदि दाहोनाजोंसो हाबा जाफैबाय होनबा एसेबां गोरिब गुन्द्राजों होननानै बुंगोन ना बिसोरो। दे आयै, उनाव मा जायो नायनोसै। फैसाफोरखौथ' एबारनिफ्राय जमायगोन सानदों र'। आरो रामोनदाया खामानि मावनो थांनाया बारा गोबावबो जायाखैना। फैसाफोरखौलाय हरना हरा नोंनो? हरो आयै, मानो हरा जानो, हरो। दे, फैसाफोरखौ जमायना दोन, आंग्रा मांग्रां खरसा खालामबाय थानाङा। आयै। आयै, आं मा होनना बुंबावनो? नोंजा मादैया दा आंखौ सैया जाना दं। आंखौबा नांगौना नांला दा ओरैनो। जेब्लासिम बिजुलिखौ बियो डाइरेक्ट हमनो हाया अब्लासिमथ' बियो आंखौनो गाज्रि सानबाय थागोन। होनबा आं मा जागोन आयै? आं मा जागोन? आयै, आं नोंसोरनो खिन्थायाखै। सिं सिंथि आंहा मा जानानै दङ आंसो मिथिगौ आयै। आंना पापि फिसाजोआ थांनानै दङना गैयाबा? लस गैयालै, थैबाबो नों थांनानै दङ गैया, आंहा जेबो लस गैया। बिमा बिफानि मान सनमान गासैखौबो जाजोबदों नोङो सबाय, थैबाबो लस गैया। नोंनि बायदि फिसाफोरा माबायदि खोनायो खोनानायाव, हाबा जाया मु जाया, बेफोर मा? फारसेथिंसो आरो मोजां मोननायाबोसो थैबावबाय नों। थै, बेफोरबायदि दिन नुगोन होननानै सानाखैमोनलै आङो मालाबाबो। पापि गथ'आ थैबाबो जायो, नों बायदि गथ'आ थांना थानायनि लाब गैया। बिमा बिफानि मान सनमानखौसो जाबाय थागोन नोङो, बेनिखायनो थैनायानो मोजां। नोङो थैबाबो गाहाममोन। बे बनिलाखौबो बरावबो थांनो होनो हाया। सासेयाथ' मान सनमान गासैखौबो थांहोबायानो, बे बनिलायाबो जुदि बेफोरबायदि जायोबा मा जागोन? बेखौबो हले नागारखायालै आङो। अबाव थांखो बिसोरलाय बिमा फिसा सानैबो? बनिला, बनिला, अबावबा थांलायबाय खोमा। बेखौ ना, सकाव थांनाय, गामियाव थांनाय, बेरायनो थांनाय गासैखौबो बन्द' खालामजोबनांगोन। नङाबा बिबो जुदि सबायबायसि जायोबा मा जागोन? सासेयाथ' मान सनमान थांहोबायानो, बिबो जुदि बेफोरबायदि मान सनमान थांहोनो गोनांबा जेनेबा मा जागोन? बे बिमायाबो इसेबो थालानो गैया। बिमानि थाखायनो बेफोरबायदि जानो मोन्दों। बिमाया जुदि थाल लानायमोनबा, एसेबां जुदि हगारना होआमोनबा बोरै बेफोरबायदि जानो हायो? आंथ' न'आव थाया, हाजिरा खामला मावनो ओंखारलाङो। बिमानि दायथ' नंगौना नङा बेफोरो? बनिलायाबो जुदि बेफोरबायदि जानांगौना, होमबानिया बिमाखौबो होखारहरगोन आं। ओरैबायदि माने बाहेरायाव थांनोनो लाजियो आङो, थेवब्लाबो उफाय गैया, थांनो गोनां जायो। हाजिरा मावना जानाय मानसि। आइनियावनो सोंनि र' आङो। आइया एसे मायबाफोर मोनथिनोबो हानाय। आं मोनथिगौ आइया लैथोस्रिखौ सैया, लैथोस्रिनि एसेबो साइड जाखाया। थेवब्लाबो आं सोंबावनि र' खेबसे। आयै। मायो? आयै, आं बिराद टेनसनाव दङलै। आयै, मा नोंनिबा लैथोस्रियानो मार नामा थिलुजों रायज्लायनाया? लैथोस्रिया नङा, सोरथ' जाबावनो दे। आयै, आंनिबा बिजुलिया नङाथ'? हाब, बिजुलियालाय मानो जालाबायनो?
बिसोर सानैयानो रायज्लायबाय थाखायो दामोनदा नोंलाय नोंनि बिनानावखौसो गाज्रि नुबाय थायो नामा हा नोंथ' गासैखौबो मोनथिजोब्बायबो नुखाबायबो मेसेज होनायफोरखौ थेवब्लाबो नों गावगायनि बिनानावखौसो मानो दाय हमबाय थायो आयै आंबो नोंनि फिसालासो नोङो आंनि मोजांखौ नागिरना नागिरा आयै नागिरोलै आबा नागिरो बिनि थाखायथ' दिनै लैथोस्रिखौ आंनो नाङा बे लैथोस्रिखौ नोङो लाखिबाय थाबाथाय नोंनि जिउआ मोजां जानाय नङा मोजां हिनजाव नङाहाय बियो बिराद सैथालिसो नोङो बिनि बाथ्राफोराव गोजावनाङा आबा आयै नोंनि लैथोस्रिखौ गाज्रि गाज्रि होनना बुंबाय थायो बिजुलियाथ' बेसे मोजां बेलाय बे गावगायनि संसारखौनो सिफायना फैबाय फारसेथिंजाय आरो सिखावबो जाम्बा बायसि खोथा बुंनाङा नोङो रामोनदा नोङो सानफ्रोमबो बिनानावनि गाज्रिफोरखौसोल' मानो नुबाय थायो नाथाय हिनजावनिखौ मानो नुवा रोखा रोखा माथो वाटासाबाव नों नुखादोंनो थिलुजों रायज्लायनायफोरखौ आरो मानो आंनियाव सोंफैबावदो गोदानै हा नङा माने आयै थिलुमोनाथ' बुंदों बिजुलियासो होननानै माने फार्स्ट टाइमाव थिलु बैनायाबो सानदोंमोननो लैथोस्रिखौ होननानै नाथाय उनावसो मोनथिदोंनो माने लैथोस्रिया रायज्लायखायानो सिरथा नोङो जाम्बा बायसि खोथा बुंबाय थानाङा आंनि सिगाङावनो नोङो बुंना लानांगौमोन बियो थिलुनि गोसथोनायमोन होननानै होमबाथ' आं थैबाबो लाबोनो होआमोन नोंथ' थगायदोंसोमोन बेनि नामखौ सनालि ना माइबालि होननासो नोङो बुंदोंमोन बेथ' मोनथिनायबा आं मालाबाबो बेफोरबायदि मानसिखौ आं लाबोआमोनलै आंनि न'आव आंखाल नांदोंमोन नामा हा नोंनो जोंफोर मोजां हिनजाव नायना होगौमोन ना दासो मोनबायना मजाया हा जोंफोरखौ जेबो खिन्थायालासिनो नोङो हाबा खालामनाया सनालि आयै बेफोरखौ बाद हो जिखिजाया नों मायबाफोर मोनथिगौबा खिन्था आंनो आयै आंबो नोंनि फिसालासो नोङो जुदि आंनि मोजांखौ नागिरोबा खिन्था आयै ओइ जाम्बा आं जेबो मोनथियालै आरो मोनथिया माने बिजुलिया नंखाया बिजुलिया मानो थिलुजों रायज्लायलाबायनो मोनथिला आरो आयै सोर सासेया सैथो सोर सासेया नंखाय जिखिजाया आं जुदि दायनिगिरिया लैथोस्रियानो मार लैथोस्रिखौथ' आं मालाबाबो निमाहा होआ आरो जुदि बिजुलियाना आयै नों नायबाय था साजाखौथ' होखागोन आं आयै नोंनि मेगन सिगाङावनो होगोन आं सैथोआव जेब्लाबो जै जाखायो आयै नों नायबाय था सानसे नङा सानसे आङो दायनिगिरिखौ हमनो हाखागोन नुदोंना जाम्बाया गावगायनि हिनजावानो गाज्रिखा गावगाया न'आव गैयिनिफ्रायनो रायज्लायबाय थायोमोननो आरो गावगाया गैयि नङा गावगाया न'आव थानायावबो सिरि सिरि रायज्लायखुमायोमोननो दा बेनि थाखायसो उफाय गैयिनि बिदाखौ मोनथिदों होननानै दा बिजुलिया माबा मोनसे खायदा खालामनानै मोनथिहोबाय बेखौबो दा फोथाया मा जाबावनो बे जाम्बा फिसालाजों मोजां नङाहाय लैथोस्रिया मानो बुजिया बुजायबाबो बुजायजाया थाबैनो खैना नायनांसिगोन बेनो होमबासो एसे मोजां जासिगोन बे लैथोस्रिखौनो बावनो हायाखै खोमा वाटासाबाव रायज्लायनायफोरखौ नुखाजोब्बायानो थेवब्लाबो फोथायबावा वाटासाबावनो नुजोबदोंनो रोखा रायज्लायनायफोरखौनो थेवब्लाबो मानो फोथाया प्रुफखौ मोननायनि उनावबो फाग्लाया जाम्बाया नोंनि नामखौ गामिनि मानसिफोरा बयबो मिजिं होनना मोनथिजोबा अनजिमा होननासो मोनथिगौ औ ओमफ्राय आयै स्कुल कलेजनिफोरा आंखौ मिजिं होनबासो सिनायो माने अनजिमा होनना बुंबा सोर अनजिमा होनना बुंगोन औहाय गामिनिफोरा मिजिं होनबाथाय मोनथिया आरो कलेज स्कुलनि लोगोफोरा आरो अनजिमा होनबाथाय मोनथिया बिदिनो जायो आयै बै गलापि आखल गाज्रि हिनजावा दा बोरै मोनदोंबा जेलाव थानानै मोजाङानो मोनदों खोमा थाम्फैजों अरजानानै औ आयै मोनदोंना साला बिराद थाफ्पिहाय बे गलापियाय नों नङामोनबादि आं मा जागौमोन बेखौनो सानबाय थायो औ आयै मा जामारगौमोन नोंखौथ' बियो बुथारथारसिगौमोन ना आयै दसे बाबा थैथारसिगौमोनानो आरो आङो पाप्पिया साला थेवब्लाबोथ' जेल जाबायना दा मोनबायना साजाखौ बियो औ आयै मा ओंख्रि जागोन आइ दिनै माने मा जानो ना जानो ना बेदर जानो आङो सगाव थांना लाबोनि र' नोंसा आफायाबो दिनै सोलाबा बयलारखौनो लाबोलै आयै बयलारखौनो जानोसै दे होमबालाय बयलारखौनो आधा किल' लाबोनोसै आङो औ दे आयै थांलाय अनजिमाखौनो फन खालामनि र' आं हराबाथाय हरनायानो थाङा माथो सानसेबो आं आरो नोंजों रायज्लायनानै जोबोद मोजां मोनो अनजिमा मानोबा मार मोजां मोनखायो आङो नों आरो मानसियानो बोरैबा नरम मोजांथारना आरो फन हरनि आङो मानसियालाय दंना गैया माथो फनखौनो रिसिभ खालामा ना फन हरनायखाय गाज्रिसो मोनदों सम सम लाजिखांनाय मोनलायो आंहा
माने सिगां सिगां हरग्रोबाय थायोना आङो। थेवब्लाबो आरो आंहा रायज्लायनानै मोजां मोनो नालाय बेनिखायनो हरग्रोयो। गाव गैयाबा सानसेबो हराहाय। माथो खामानि मावदोंहाय ओरैनोथ' फनखौ हरबाथाय रिसिभ खालामालासिनो थाया र'। दिनै माबाफोर मावदोंसो नामा इबा? अनसुमानि फनसो माथो बेलाय। सोर फन हरबाय दङ? आं आरो इंलिसफोरखौ रायखांनो रोङाना। नामानो इंलिसजोंसो लिरनाय दङ, बर'जों लिरनायबालाय सिनाय हागौमोन। अनसुमाया दुगैनोसो थांदों। आंनो रिसिभ खालामनोसै र'। दहायनिफ्रायनो हरबाय थादों र' फनालाय। रिसिभ खालामसै आंहा। हेलौ, सोर? आङो र'। माबा अनसुमाया गैया नामा मादै? आइला, सिख्ला मानसिसो माथो। सिगाङावनो बुंग्रोनाय, सोर नोङो? आङो मिजिं, अनसुमानि लोगो। मानो नांगौ ओमफ्राय अनसुमाखौलाय? माने अनसुमाखौ ओरैनो फन खालामदोंमोन आङो खबर लानो होननानै। अनसुमानि लोगोना आङो। गैया बियो। आरो सिख्ला मानसियानो मा सेंग्राफोरनि लोगो जायो नामा? मा गोदाव सोराव खोथा बुङो? बिदि नङालै मादै, आं अनसुमानि लोगोसो। लोगो जागोन। लाजिया नामा हा? सिख्ला मानसि जानानै सेंग्रा मानसिफोरखौ सिगां सिगां फन हरबाय थानो? एसेबो लाजिनाय गैया आरोना नोंसोरो? बेफोरखौ मा बुंदों नोङो मादै? मा जानला मोनला बुंबाय दङ? लोगो नालाय लोगोफोरखौ फन खालामा, सोरखौथ' फन खालामनो। ओरैनो सम सम फन खालामो आरो खबरफोरखौ लानो। आरो सोर बुंनाय सिख्ला मानसियादि सेंग्राफोरजों लोगो जानो हाया होननानै? रावबो बुङाखै, आंनो बुंदों। आरो मिजिं ना सिजिं, नोङो अनसुमाखौ फन खालामबाय थानाङा दै। मादै, नों आंखौ मानो बेफोरबायदि बुंबाय दङ? आं एसेबां मोजाङै रायज्लायदों। आं अनसुमानि लोगोसो। नों मा सानदों? ओइ सिख्ला, आंखौ मादै मादै होनना बुंबाय थानाङा दै, नोंसो आंनिफ्राय गिदिरसिन। नोंलाय होनबा सोरथ' अनसुमानि मा जायो? आंलाय अनसुमानि बिमा साननासो मादै मादै होनना बुंबाय दङमोन। खोनासं मिजिं, आङो अनसुमानि गर्लफ्रेन्ड जायो। अनसुमानि गोसोथोनाय आङो दा अनसुमानि न'आवनो दङ। अनसुमानि मबाइलखौ आंसो लाबाय दङ। सप्तासेसो जाबाय आं बिसोरनि न'आव थाफैनाया। अनसुमानो दिनैनिफ्राय फन हरनांला नोङो, मिन्थिबाय सिख्ला? आङो अनसुमानि गर्लफ्रेन्ड, मिन्थिबाय? मा बेलाय फन हरबाय थायोलै हा? मा नोङो अनसुमाखौ गोसोथोनो नायदों नामा हा? सिगां दि नोङो बिनो फन हरबाय थायो, लाजिया? सासे सिख्ला मानसि जालायनानै नोङो सिख्ला मानसिनो मानो सिगां सिगां फन हरबाय थानांगौ? दिनैनिफ्राय अनसुमानो फन हरनांला दे मिजिं, आं बुंना दोनबाय। आरो दादि आं नोंनो बेफोरबायदि बुंनायफोरखौ नों खिन्थानाङा। जोंफोरनि मोजां मोननायनि गेजेराव नोङो हाबसन फैनाङा, मिन्थिबाय? नोङो अर लागायना होनाङा। जोंफोर सानैया जोबोद मोजां मोनलायो आरो जोंफोर सानैया थांलाय फैलाय दंखायो। दा आं बिसोरनि न'आवसो दंफैयो, सप्तासेयानो जाबाय थाफैनाया। आरो बिबो आंनि न'आव थाङो। बिसोरनि न'नि मानसिफोराबो मिन्थिगौ आरो आंनि न'नि मानसिफोराबो मिन्थिजोबखागौ। नोङो जोंफोरनि मोजां मोनलायनायाव हाबनाङा गेजेराव। दे सिस्टार, जाबाय दे। आङो अनसुमानो मालाबाबो फन हरला। आरो नोंदि आंनो फन हरनानै बेफोरबायदि माबा माबि बुंनायफोरखौबो आं खिन्थाया, मिन्थिबाय? आं रावनिबो गेजेराव हाबनो गोसो गैया। जास्ट आङो अनसुमानि लोगो नालाय बेनिखायनो खबर लानो होननानैसो फन हरदोंमोन। आरो अनसुमाया मालाबाबो खिन्थाफेराखै मोजां मोननाय दं होननानै। नङाबाथ' आङो मालाबाबो फन हरामोन अनसुमानो। दङ, अनसुमाना गार्लफ्रेन्ड दङ। पुरा अरिजिनाल गोसोथोनाय दङ बिनिया आंनो। ओमफ्राय जोंफोर सानैया मोजां मोनलायनाया बहुद गोबाव जाबाय। दिनै 6-7 बोसोरानो जासिगोन। बेनिखायनो नोङो जोंफोरनि गेजेराव हाबनाङा दे, अननानै प्लिज। आङो अनसुमाखौ जोबोद मोजां मोनो। अनसुमानि अनगा थांना थानो हानाय नङा आङो। बेनिखायनो नोङो गोजानाव थाखादे, दिनैनिफ्राय फन हरनाङा। आं ब्लक खालामना दोनखानोसै। दे जागोन दे। नों ब्लक खालामो ना खालामा दे नोंनिसो गोसो। थेवब्लाबो आङो हरला दे दिनैनिफ्राय। आंथ' मालाबाबो मिन्थिफेरा अनसुमायादि मोजां मोननाय दं होननानै। बियो मालाबाबो खिन्थाफेरा। जुदि बियो खिन्थानायमोनबा आं मालाबाबो फन हरामोन। दे जिखि जाया आङो दिनै बुंना दोनबाय, नोङो अनसुमानो थैबाबो फन हरनाङा। फन हरबा खिन्थु साबि नायबाय था नोङो। आङो अनसुमानि गर्लफ्रेन्ड आरो अनसुमाया आंनि बयफ्रेन्ड, मिन्थिबाय? दिनैथ' मिन्थिबायना नोङो? दे दोन। आरो आङो रिसिभ खालामदोंमोन होननानै आं नोंखौ बेफोरबायदि बुंनो होननानै मालाबाबो खिन्थानाङा दे सिख्ला। जाबाय दे जाबाय सिस्टार, आङो बुंदोंना आं गोसथोनाय दं होननानै मिन्थिया होननानै। दे दोनदो दे, आङो हरला मालाबाबो। जागोन दे, नोङो ब्लक खालामना दोन ना मा खालामना दोनो खालामबानो जाबाय। अके दोन। माबायदि सिख्ला, एसे मोजाङैथ' बुंनो हायोमोन ना। आरो आं मालाबाबो मिन्थिफेरा अनसुमानादि गोसथोनाय दं होननानै। बे बुंनानै लाखाया नालाय। गोसथोनाय गैया होननासो आं बेनो फन हरबाय थायोमोन। दे जागोन दे अनसुमा, आं नोंनो मालाबाबो फन हरला। नोंनि गोसथोनाया आंखौ ओरैबायदि बुंहरबाय। औ, आं अनसुमाजों रायज्लायनानै मोजां मोनो, जोबोद मोजां मोनो। थेवब्लाबो गोसथोनाय दं होनना मिन्थिबाथाय आं मालाबाबो हरामोन बेनो। अनसुमानि मोजां मोननायालाय माबायदि, एसे मोजाङैथ' बुंनो हागौमोन ना। नाङा दे, आं रावनिबो गेजेराव हाबसना।
आंखौ लाजानो गिसिदों खोमा सिख्लाया। लायालै, आं रावनिबो बयफ्रेन्ड सेग्रा नङा, आंनो नाङा। आं सोंबाथ' मालाबाबो गार्लफ्रेन्ड दं होननानै खिन्थाफेरा बियो। गैया गैयासो बुंबाय थायो। जोंबादि मालाय थांलाय फैलायनो सप्तासेयानो जाबायनो गार्लफ्रेन्डा बिनि न'आव थाफैना। आरो मालाय गावगायाबो थाङोनो। दे मोजाङानो दे। जिखिजाया हरला आङो नोंनो अनसुमा फन। गोरोन्थि जाबाय आं हरग्रोनायानो। बेफोरबायदि होनना मोनथिबा आं मालाबाबो फन हरामोन आं नोंनो, लोगोबाबो अनसुमा। लोगो साननासो हरोमोन आङो। न'आवबो रावबो गैया। खमसे खम हिन्जावा थानायमोनबाबो मोनहैबायना मोनहैयाखै, मा खालामबाय दङ, न'आव माला फैगोन होननानै सोंहरबाय थागौमोन। नाथाय आंहा न'आव रावबो गैया। बिमा बिफाथ' गैयायानो, हिन्जावाबो गैला। इसोरा हरा नङा एसेबां मोजां सासे गार्लफ्रेन्ड हरदोंमोन आंनो। नाथाय आङो बै दायनिखौ मोननानै, बै सिखावखौ मोननानै मानो गलिनांगौ दे? दिनै आंहा संसारानो गैला बायफ्लेजोब्बाय। आंनि लाइफआव हिन्जाव मोजां दंना गैया? आंनि खाफालाव ना हिन्जावानो गैला आंनि खाफालाव? हे भगबान इसोर, आं जेन सासे मोजां हिन्जाव मोनो, जाहाथे मोजाङै रुजु रुमै संसार जालांनो हायो। आंनो आरो जेबो नांला, आंनो थाखा फैसा जेबो नांला, जिखिनि दङ बेनो जागोन। औ, नांगौखिनिया दंखायो। माथ्र आंनो सासे मोजां हिन्जाव नागिरना होदो इसोर, मिलायना हो आंनो। लैथोस्रिखौथ' मोनखाला, मोनगोन सानदोंमोन आं, बेसेबा खुसिमोन। नाथाय फैया मालाय, हौवाखौनो बेसेबा मोजां मोनो। आरो आंजोंलाय मानो फैनो? आं बिराद धोखा होदोंमोन सानसे समाव। आं गावगायनि लाइफखौ गावगायनो धंस' खालामना लाबाय। दिनै आब'मोननि न'आव आलासि जानो फैदोंबाबो आंहा जेबो खुसि गैया, रंजानाय गैया आंहा। एसेबां गिदिर जाथाय जाना थांबाय। आरो बे बिजुलि फाप्पिया मानो लैथोस्रि जानानै रायज्लायनांगौ? बेखौथ' आं लोगो मोनबा नागारा। आं बेखौ बाराबा बुथारगोनसो आं बेखौ गोदना सेथेनानै। आंजों फाल्थु खालामनो फैयो सालारि, जायगा मोनाखै। लैथोस्रि, नों आंजों फैनो हागौथ' दाबो। रामोनदायाबोथ' नोंखौ फोथायनानै थांला। लैथोस्रिया जुदि बुङोना आंखौ लां होननानै, आं दाबो लाबोगोन बेखौ। लैथोस्रिखौ मोनबा जिउआव जेबोखौनो नांलामोन आंनो। बास लैथोस्रिखौ मोनबानो सान्थि जागौमोन आं बे जिउआव। दिल्लु, अबाव थांखो? फै, ओंखाम जानो जाबाय। ओंखामा जाफैदो। र' आब', नै थांगासिनो आब'। आंहा जोबोद दुखु जादोंलै आब'। आं रावनोबो खिन्थानो हाया। सोरनो खिन्थानो?